बोहैलाङो जिरि-जिरि। Hey guys, गिबि गिबियावनो आंनि YouTube channel गासिखौबो बरिं जालायबाय थ' नोंथांमोन नायगासिनो दा MB Vlog channel। स' guys आङो दिनै उदालबारियाव फैदो आरोना मबाइल बया जादों ओमफ्राय इयाव एसे चार्जिंनि माबा पिन बदलायनो फैदो ओमफ्राय एसे नोंथांमोननोबो देखायनोसै फेसबुकआव नोंथांमोना नायलांदो बिदिबा चलते है भिडिअ नायनो हागोन आरोना जों इजा उदालबारि नै नायनो हागोन जों बरमा थांजायो आरोना ओमफ्राय जों दायो नै गोजौ गाखोना दंफैयो आरोना ओमफ्राय दा ब्रमोनबो दङ आरो दा आं खिन्थिदो नोंथांमोननो नायदो जा सोर सोर दङ बिथांमोना एसे फट' शुट लागासिनो फट' लागासिनो आरोना इसोर नै ओमफ्राय इयाव दं टावार दं आरोना नै गोजौ थारायाव गाखोनोबा गाखोबा थैगोनसै इयाव बेसेबां दानि फट' लाखांबाय जोंबो माने एसे भिउसफोरखौ नायनांगोन आरोना गोजौ गाखोना दङ तामाम हिदो आरोना गाखोना बिराद मजा नांखायो आरोना माने बारबो नाङो ना थान्दा थान्दानो गुसुनो कुल लाइस माबायदि नांदो नोंथांमोना एसे कमेन्ट बक्सफोराव एसे बुंबानो जाबाय आरोना ओइ खेबखाखै फट' दाबो नै गाहायाव दङ दा ओंखारलांनोसै आरामसे ओमफ्राय जोङो ओंखारबोबाय नै गोजौथारलै खैथालाबा रुमा खिन्थु बिराद माबा आरोना जोङो दानि इनि सायावनो थांजोबो जोङो ओमफ्राय जों दा नैयाव फैबाय आरो दुइथालासो खोमायो नै एकदम हिटखा आरोना जायगाया बिराद माबा फट' लानो फैबाय थादों सामब्राङा आंखौ नै आयौ गिथावनो नै गाहायाव नायनो हागोन मजा हिटखा आरोना र' जों थांफिनसै थाम्बनेलनि थाखाय फट' लानो जोङो उथिंबाय आरोना गोजौआवनो इया मजा हिट नांखायो नै बारा जों दा थाम्बनेलनि फट' लानोसै थ' फाइनालि ओंखारबोबाय गोजौनिफ्राय ओंखारनानै गाहायाव फैबाय ओमफ्राय दा दखानाव दङ जोङो दखानाव नै जानो हागोन नै बेजों खावसे आरोना जागाफ्रा माबा दोनदों पाइप माइ बेयाव दोनजोबथार होननानै माखासे माल माखासे दोनदों बिजा गाखोना दं गोदाननिफ्राय ओंखारबोबाय बाप्रे मा दोनजोबदोब्रा नै जोंनि दखानाव फैदो आरोना नै खावसेखि जायजा बेलेगाव फैदो ओमफ्राय दा जाथ'वाखै जोंनिया मा नायबाय दं किसुनाय मा खालामबाय इयाव दं मोनसे दाबो जायाखै होनलाय दखानाव फैनाया